ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बाइबेला नंगुबैयाव बुङो नामा दि आइजोफोरा गिर्जायाव रायज्लायनो हाया होननानै? इसोरा आइजोफोरखौ सिरि थानो बिथोन होदोंमोन ने? एबा बाइबेलनि आन्दोआव माबा मोनसे गुमुर दङ जायखौ जों दासिमबो मोजाङै बुजिनो हायाखै? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, दिनैनि बे भिडिअ'आव जोङो 1 करिन्थ 14:33-35 नि सायाव बिथा खालामनानै मोनसे आयदाखौ सावरायगोन, जायखौ गोबां जौथाइनिफ्रायनो गिर्जाफोराव सावरायबोबाय थादों। गोबां मानसिफ्रा बेखौ गोरोन्थि बुजियो आरो गोबाङानो बेखौ आबुङै नेवसियो। नाथाय दिनै जों गोथौयै बिजिरगोन पौला मानो बिदि बुंदोंमोन, बै समाव थासारिफोरा मामोन, आरो बियो दिनैनि मुगायाव बाहायजागोन ना बाहायजाया। बेनिखायनो फै अनजाग्रा नायगिरिफोर, जों इसोरनि बाथ्रायाव हाबनि आरो सैथोखौ बिनि सोराङाव नायनि। सेथि बाथ्रा जों सावरायनांगोन एबा नायनांगोन बेनो जाहैबाय हिस्टरिकेल एन्ड कालचारेल कन्टेक्स्ट, जारिमिनारि आरो हारिमुआरि आयदा एबा थासारि। करिन्थ नोगोरा मोनसे गलाय-गथाय हारिमुजों बुंफबनानै थानाय मोनसे नोगोरमोन। रमान साम्रायजोनि सिङाव करिन्थ मुंनि मोनसे गिदिर नोगोर दंमोन, जेराव फालांगि, धोन, रंजानाय आरो पाप गासैबो जयै जौगादोंमोन। बेयो मोनसे मुखुब जाहाज गाथोन सोहोरमोन जेराव ग्रीक, रमान आरो इहुदिफोर गासैबो रोखोमनि सुबुंफोर थायोमोन। जेब्ला थिनहरजानाय पौला बेयाव जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन, अब्ला गोबां मानसिफ्रा ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन आरो फोथायदोंमोन, आरो बेयाव मोनसे गोदान गिर्जा गायसनजादोंमोन, करिन्थ ख्रिस्टियान माहारि। नाथाय समजों लोगोसे बै गिर्जायाव माखासे गुलाय-गुजाय गोसारनो हमदोंमोन एबा सोमजिदोंमोन। मानसिफ्रा जुथुमनाय समाव गोसा रावजों रायज्लायोमोन, गावजों गाव हेंथा होयोमोन, माब्लाबा सासेया इयुन रादाब बुंबाय थायोमोन आरो गुबुन सासेया हरखाबनो गुबुन गुबुन रावजों रायज्लायोमोन। पौला बे गासैनिबो खौरांखौ मोनदोंमोन आरो बियो बिसोरनो लाइजाम लिरदोंमोन। आरो बिनि लिरहरनाया बेनोमोन, मानोना इसोरा गुलाय-गुजायखौ हामजाया, गोजोननायखौसो हामजायो। इसोरखौ फोथायग्राफोरनि गासै गिर्जाफोराव बादि 1 करिन्थियारि 14:33 सिरि। आरोबाव फिन पौला लिरबावबाय, हिनजावफ्रा गिर्जायाव सिरियै थाथों, मानोना बाथ्रा बुंनो बिसोरो इखतियार होजायाखै। 1 करिन्थियारि 14:34 सिरि। दा बेखिनियावनो मोनसे सोंलुआ बेरखाङो। बे सोंलुआनो जाहैबाय, पौला आइजोफोरनि बेरेखा दंमोन नामा? ना पौला आइजोफोरखौ दबथायनो नाजादोंमोन नामा? नङा, पौलहा आइजोफोरनि सायाव जेबो गाज्रि साननाय गैयामोन, दबथायनो नागिरनाय गैयामोन। फै अनजाग्रा नायगिरिफोर, बेयावखायनो जोङो पौला मानो बुंदोंमोन बिनि बुंनायनि ओंथिफोरखौ जोङो नायलांदोनि एबा जोङो बुजिनो नाजादोनि। नैथि बाथ्रा, द रियेल मिनिं बिहाइन्ड पौल्स वर्ड्स, पौलनि सोदोबनि गुबै ओंथि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, पौलनि जिथु बुंनाय बाथ्रा, बे पौलनि बुंनाय बाथ्राया सिरि थानायनि बिथोन ना आब्रुथिनि थाखाय खावलायनाय? पौला बेयाव खालि आइजोफोराल' सिरि थानांगौ होननानै बुंनाय नङा। जुदि नोंथाङा गासै आयदाखौ फरायगोन, अब्ला नोंथाङा नुगोन बियो बुंदों, जुदि सोरबाया गुबुन रावजों रायज्लायो, अब्ला राव सोलायगिरि थाब्लासो जानो हो, नङाब्ला बिसोरखौ सिरि थानो होदो। जोङो 14:28 सिरियाव बेखौ मोनगोन। आरो बियो बेखौबो बुंदों, जुदि गोबां इयुन बुंथिगिरिफोर दङब्ला सासेया रायज्लाय आरो गुबुनफोरा सिरि थाथों। 14:30 सिरियाव मोनगोन। बेनि ओंथिया जादों, बेयाव सिरि थानायनि ओंथिया मान आरो आब्रुथिनि ओंथि दं, नाथाय रायज्लायनायखौ अरायनि होबथानाय नङा। बिनिखायनो पौला गिर्जायाव आइजोफोरखौ सिरि थानो हो होननानै बुंब्ला बियो मोनसे हेंथा होनायनि सोमोन्दै बुंदों। ओरैबायदि नुयोदि करिन्थनि माखासे आइजोफोरा जुथुम्मानि समाव सोंथि सोंगासिनो दंमोन, जानो हागौ गावसोरनि फिसाय एबा सोरबा गुबुनखौ, जायनि थाखाय जुथुम्मायाव हेंथा होगासिनो दंमोन। बिनिखायनो पौला बुङो, जुदि बिसोर माबाफोर सोलोंनो लुबैयोब्ला बिसोर न'आव गावबा गावनि फिसायखौ सोंनो, मानोना सासे आइजोआ गिर्जायाव रायज्लायनाया लाजिनांथाव। बे लाजिनाया बै समनि समाजारि मोन्दांथिखौ दिन्थियो, जेराव आइजोफोरा रायजोआरि महरै बाथ्रा दान्थेलायनाय एबा सोंथि खालामोमोन। बेयो गावारिहीन साननायनि बाथ्रा नङामोन, नाथाय समाजारि माननि नेरसोनमोन। थामथि बाथ्रा, कम्पेरिजन विथ आदार भार्सेस, गुबुन सिरिफोरजों रुजुनाय। बेखिनियावनो मोनसे सोंलुखौ लाबोफिननि, बे जाहैबाय, बाइबेला आइजोफोरखौल' सिरि थानो बुंदों ने? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, दा गोसो होदो, पौला 1 करिन्थ 10:5 सिरियाव ओरैहाय लिरदों, आरो जाय हिनजावा खर' खाख्लुबा लाबानो आर'ज खालामो एबा गाहाम रादाब खोथायो। पौलनि बुंनाय बे बोसोननि बायदिब्ला बै समाव आइजोफोरा आर'ज गाबदोंमोन आरो इयुन रादाबबो होदोंमोन, डेट मिन्स प्रफेसि खालामदोंमोन। जुदि पौला हास्थायदोंमोनब्ला हिनजावफोरा माब्लाबाबो दा रायज्लायथों एबा बोसोन दा लाबोथों एबा बाथ्रा दा बुंथों होननानै, अब्ला बेखौ पौला गोदोनो रायबथानानै दोनखागौमोन एबा सिगाङावनो रायबथागौमोन। नाथाय पौला बेयाव बुंदोंदि आइजोफोरा आर'ज खालामदों, आइजोफोरा इयुन बाथ्रा बुंदों, डेट मिन्स प्रफेसि खालामदों।
बेफोरखौ बियो होबथायाखै एबा स्टप खालामाखै एबा दा खालाम होननानै बुङाखै एबा खालामनो मोना होननानै पौला बेयाव बुङाखै। बेखायनो बे बाथ्राया रोखा जायोदि पौला आइजोफोरनि जिउआरि सिबिनाय खुलुमनाय सिबिनायनि बेरेखा नङामोन। बेनिखायनो पौला खालि एसेम्ब्लियाव एबा चार्चआव गिर्जायाव खालि आब्रुथि लाखिनायनि बाथ्राखौसो बुंदोंमोन। ब्रैथि बाथ्रा, व्हाट वाज हेपेनिं इन करिन्थ? करिन्थआव मा जागासिनो दंमोन? बेनो जादों गिर्जा जिरायनाय समाव एबा जुथुम जानाय समाव बेले बेजे। साननानै लादो एबा साननानै ला, करिन्थनि जुथुमायाव मानसिफ्रा गुबुन गुबुन रावजों रायज्लायगासिनो दङमोन, खायसेया इयुन रादाब होगासिनो दंमोन आरो बिनि गेजेराव आइजोफोरा सोंथि सोंगासिनो दंमोन। बेनि ओंथिया मा? नों मानो बिदि बुंनो सानदों? लासै लासै गिर्जा जिरायनायनि जिथु डिसिप्लिन दङमोन, आब्रुथि दङमोन, बै आब्रुथिया गैयै जादोंमोन आरो बै समाव मानसिफ्रा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव मुखुब नङामोन, नाथाय गावबा गाव सावरायनायावसो मुखुबमोन। बेबायदि मण्डलीनि गेजेराव जि गिर्जा जिरायनाय दङ, इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि सम दङ, बे समाव जि आब्रुथि गैयै डिसिप्लिन गैयै जादोंमोन, बेखौनो पौला फोसाबनो नागिरदोंमन एबा फोसाबदोंमोन। जेरावहाय बियो 1 करिन्थनि 14-40 ओरैहाय बुंदोंमोन, गासैखौबो मोजाङै आरो ग्रोब ग्रोबै मावनांगौ। बाथि बाथ्रा, स्पिरिचुवेल इकुवेलिटि इन द बाइबेल। बाइबेलाव इसोरारि समानथि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, बे जाहैबाय हौवा आरो हिन्जाव इसोरनि नोजोराव समान। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन गालातियारि 3:22 ओरैहाय बुंदों, जुदायारि आरो गुबुनारि, गलाम आरो गहोजानाय, हौवाफोर आरो हिन्जावफोर, बिसोरनि गेजेराव मुंबो गुबुन गैया, मानोना ख्रिस्ट' जिसुनियाव नोंसोरो मोनसे। बेनिखायनो 1 करिन्थनि 14:34 आरो 35 जिथु बाथ्रा दङ, बे बाथ्राया माब्लाबाबो बुङाखैदि हिन्जावफोरा इसोरारि महरै गाहाय एबा दुइसिन, इसोरा आइजोफोरखौ दुइसिन खालामनानै दोनदों होननानै बे बाथ्राखौ बुङाखै। अदेबानि पौला गावनो गोबां आइजोफोरनि सिबिनायखौ मान होदोंमोन, जेरैहाय फिबे, प्रिस्किला, लिडिया, जुनिया बायदि बायदिफोरजों। बियो मिथिगौमोनदि ख्रिस्ट'आव गासैबो समान, थेवब्लाबो गिर्जा जुथुमायाव आब्रुथिया समानै गोनांथार। द'थि बाथ्रा, एप्लिकेसन फर टुडे, दिनैनि थाखाय आर'जलाइ। दिनैनि समाव बियो बाहायजायो ना बाहायजाया? अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनैनि समाव थासारिफोरा सोलायबाय। आइजोफोरा सोलोंथाइ गोनां, सोदोबखौ बुजियो, फोस्रावो आरो आत्मिक महरै गोख्रों। बेनिखायनो बे सोदोबा दिनैसिमबो बाहायजायो, नाथाय मोनसे बुंफुरलु महरै सोदोबारि नङा। गुबै बाथ्राया जाबाय गिर्जा जुथुमायाव आब्रुथि, मान आरो फोसाबनाय थानांगौ। जुदि दिनै सोरबाफोर हौवा एबा हिन्जाव जायानो जाथों जुथुमानि समाव एबा गिर्जानि समाव गुबुनखौ गोसो बोहोनो एबा गुबुनखौ गोसो बोहोदोंब्ला, गेजेराव रायज्लायो एबा गुलाय गुजाय सोमजिहोदोंब्ला, अब्ला बे एखे सामोल होनाया दिनैसिमबो बिसोरनि सायाव बाहायजायो। दिनैबो बे बाथ्राया दङ। जि पौला बुंदोंमोन सिरि था होननाय बाथ्रा, बे हौवानि थाखायबो जागोन, आइजोनि थाखायबो जागोन। जुदि गिर्जा जिरायनायाव सोरबा जुदि रायज्लायोब्ला, जुदि गिर्जा जिरायनायाव जुदि इसोरनियाव गोसो होनांगौआव जुदि इसोरनियाव गोसो होआलाबानो गावजों गावसो मुखुब जादोंब्ला, बे बाथ्राया दिनैबो बिथांमोननि थाखाय दङ। मानोना गिर्जा जिरायनाया माबा मोनसे मिटिं खालामनाय एबा सावराय मेल खालामनाय नङा, बे जाहैबाय इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनिसो मोनसे सम एबा आरो बे मोनसे थावनि एबा जायगा, जेराव मोनसे डिसिप्लिना थानांगौ, आब्रुथिया थानांगौ आरो जोंनि गोसो मोदोम गासैबो इसोरनि थाखाय जानो नांगौ। स्निथि बाथ्रा, हाउ वी कैन एप्लाइ दिस प्रिन्सिपल। बे थांखिखौ जों माबोरै बाहायनो हायो? दिनै जोङो मा सोलोंनो हागोन? सेथि बाथ्रा, आब्रुथि लाखिनाय। गिर्जानि गासैबो हाबाया मोजां आरो गोजोन आदबजों जाथों। खुलुमनाय एबा सिबिनायाव आब्रुथिया गिबिसिनाव फैयो। नैथि, सोलोंनो गोसो जानाय। पौला बुङो, जुदि बिसोर सोलोंनो गोसो दंब्ला, बेनि ओंथिया जादों सोलोंनायनि लुबैनाय थानाया मोजां, नाथाय सोलोंनायनि सम आरो आदबाबो गाहाम जानांगौ। थामथि, मान आरो लाजिनाय। जुथुमानि आबहावाया एबा गिर्जा जिरायनायाव ओरैबायदि जानांगौदि रावबो हौवा एबा हिन्जाव गावजों गाव सनमान होज्लायो, मान होज्लायो आरो मोनसे लाजिनायखौ दोनो। ब्रैथि, समानथि दैदेननाय। दिनैनि मुगायाव इसोरा आइजोफोरखौबो सिबिनो लिंहरदों। जों बिसोरखौ थुलुंगा होनांगौ, नाथाय बेजों लोगोसे गासैबो हाबा मावनाया गोजोन आरो गियान गोनां जाथों। दाइनथि बाथ्रा, बेनो जाबाय दा प्रिन्सिपल अफ इडिफिकेसन, फोसाबनायनि गुबै खान्थि। सोदांनाया गोनो गोथो नङा। मोनफ्रोमबो इसोरारि अनथोब, मोनफ्रोमबो सिबिनाय, मोनफ्रोमबो फोरोंनायनि मोनसेल' थांखि थायो, बेनो जाहैबाय गिर्जाखौ लुखांनाय एबा गिर्जाखौ दानाय। जुदि माबाफोर हाबा मावोब्ला एबा रायज्लायनाय, रोजाबनाय एबा फोरोंनाय मानसिफोरखौ दैखांनायनि सोलाय सिफायो एबा गाहायावसो खोख्लैयोब्ला, अब्ला बियो ओंथि गैया।
बेनिखायनो पौलनि साननाया बे नङामोनदि आइजोफोरा रायज्लायनांगौना नाङा, नाथाय बे गोजोन बुजिलायनाय आरो फोथायनायखौ इसोरनि जुथुमायाव लाखिनांगौ बेखौसोमोन। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, दिनै इसोरा जोंखौ बेखौनो बुङो, आंनि न'आव गोजोन थानांगौ, मानोना बियो गुलाय गुजायनि इसोर नङा, नाथाय गोजोननि इसोर। बेनिखायनो जों गिर्जायाव जा एबा जोंनि न'आव जों रायज्लायोब्ला गुबुनखौ फोजौनाय सोदोब जाथों, अननाय आरो गुरैयै रायज्लायनाया जाथों। जोंनि थांखिया दान्थे बिदान्थे जानो नाङा, नाथाय ख्रिस्ट'नि मोदोमखौ दानायनि थाखाय जानो नांगौ। अनजाग्रा नायगिरि प्रिय लोगोफोर, 1 करिन्थ 14:34 आरो 35 सिरिया जोंखौ फोरोङोदि इसोरनि जुथुमायाव बिथोन, मान आरो गोजोना बयनिख्रुइबो गोनांसिन। बे बाइबेल सिरिया रावखौबो लाजि फोनांनो थाखाय लिरनाय जायाखै, नाथाय गिर्जाखौ गोख्रों खालामनोसो। दिनै जों गासैबो हौवा एबा हिन्जाव इसोरनि समान फिसाफोर, आरो बिनि आत्माया जों साफ्रोमबो मानसिनि गेजेराव खामानि मावो। बिनिखायनो फै जों दिनै बे रादायखौ लानि, इसोरनि जथुमायाव, जोंनि न'आव आरो जोंनि जिउआव जों गोजोननि दैथायग्रा जानि, आरो बे इसोरनि गोथार बोसोनखौ गोसोआव लाखिगोन, मानोना इसोरा बेले बेजेनि इसोर नङा, नाथाय गोजोननि इसोर। 1 करिन्थ 14:33 सिरि। अनजाग्रा नायगिरिफोर, बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाबावगोन, बे जाहैबाय जोंनि गोथां इसोरा, बोलोग्रा इसोरा आइजोखौबो बाहायगोन, हौवाखौबो बाहायगोन। बबेबा हौवाखौल' बाहायगोन, बबेबा आइजोखौल' बाहायगोन बे नङा। जुदि इसोरा सोरबा आइजोखौ सायख'दोंब्ला आइजोआ बुंनो नांगोन, खुगा सिनो नांगोन। मानोना जोङो गोथार बाइबेलाव मोननो हादों, गोबां आइजोफोरखौ प्रफेसि खालामनायखौबो जों नुदों। पौलनि जिथु बुंनाय गुबै ओंथिमोन, गिर्जायाव आइजोफोरा दा बुंथों, एखथियार मोनाखै होननानै बुंनाय बाथ्राया बेनोमोनदि जे बै समाव आइजोफोरा गोबाङै बाथ्रा गिर्जा न' सिङाव रायज्लायदोंमोन, इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव गोसो होआखैमोन, खालि बाथ्राल' सावरायलायबाय थादोंमोन, माबा मोनसे सोंलु सोंलायबाय थादोंमोन, डिसिप्लिन गैयै गिर्जा न' सिङाव जादोंमोन। दा बेवहाय पौला बे बाथ्राखौ बुंदोंमोन। दिनैबो बे बाथ्राया जोंनि थाखाय, जों जुदि खुलुमनो सिबिनो थांनाय समाव जों जुदि गिर्जायाव दावराव खालामोब्ला, हाल्ला खालामोब्ला, सोंलु बायदिसिना सोंलाबाय थायोब्ला, बे बाथ्राया दिनैबो जोंनि थाखाय दङ जे जोंखौ गिर्जा न'आव सिरि थानायखौ हास्थायदों। इसोरा मोजां मोनो जों जेन सिरि थानानै इसोरखौ खुलुमो सिबियो, बेखौ इसोरा हामजायो, मा हिन्जाव जाथों मा हौवा जाथों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेब्लाबो गोसोआव फैदों, आरो लोगोसे जाय बिथाङा आंखौ कमेन्टआव गले गले बे बाथ्राखौ भिडिअ लाबोनो थाखाय खावलायबाय थादोंमोन, बेखौ नोंथांनि थाखायनो लानानै फैनाय जादों। नाथाय नोंथांनि हामजा जाथाव जादों ना सोरनिबा हामजा जाथाव जादों आं बेखौ मिन्थिला, नाथाय बाइबेलनि बायदियै आं बाथ्राखौ बेखौ नोंथांनो लानानै फैबाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ मोननानै नोंथांमोननि साननाया मा बेखौ नोंथांमोना फिन बुंहरबावदो। दे अब्ला बेसिकखिनियावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।